आंनि बिदाङा सासे सावताल सिख्ला रायलायना हरनांगौ दिनैहाय बिदिसो जायोना जाया बिथाङा जोंना बर' हिनजावाला हिनजावा सावताल सिख्ला हाबा जाखानायखौ नङा रा सिख्लाखौ आं सिख्लाना देथ्राय होनबावदे नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय नोंथांमोना गोसो गोथार नायलाबानो जाबाय नुबाय दा ब्लगारफ्रा मा रोखोम डेन्जार गोजा गारोना जोंना ब्लगारफ्रा एकदम इन्ट्रडक्सनफोरखौ होनो रोंलायखाया अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोना नालाय हमलायलाय मारखौ नुया आयु दावराव गुन्दा साइज नुयोलै नोंखौ आयु औ दावखा गुन्दा डेन्जार ओरै नायबालाय जालदे ओरै एसे ओरै नायबरा ओ डेन्जार नुयो दारि एसे थाबावनांगौमोन दारि आयु नों मा गुन्दामोन एसे डायलग होलाय गोदोहाय नामा बेलासियाव बेरायनो फैबाय आरोना जों बेजों एकदम सानानै माबा बेलासिबाय बेरायनो थांगोन ओरै हाग्रा गोजा ओमफ्राय ओरै जोंना गामिया ओमफ्राय ओरै जों बेरायनो थांगोन आरोना नुवाखै लामाफ्रा एकदम माबा जिबौ हाबबोग्रा साइस नुखायोना नायदो मानसिया ब्लग बानायदों मिथिबाय नुवाखै रानजोब्बाय एकदम माबाल'सै मा होनो खामियारा माने जानजिनि रोदाल'सै आरोना मानसिया फाग्लासो बिथाङा जोंना माबा नामखौलाय मिथिखागौ जानांगौ उथुल बासबिहारि नामा ओमफ्राय बियो मा सिख्लाफोरजों गारजा आरो गारोसो नुबाय मानसिखौलाय साप्रि साइस नुयो मिथिबाय थारमाने साव जायो आरो सिख्लाफोरजोंहाय गारजाबा सावनाय मोननो नागिरा ओंखायनो गारनांगौ हागौमानि गार आच्छा नोंसोर मा सानो सेंग्राफोर एकदम थिग खोथाखौ बुंदों दा जोंना उथुल बासबिहारिया आच्छा उथुल बासबिहारिनि खेबनाया फटकफ्राबो एकदम फैमाल जाया होनदोंमोन नामा फैमाल जाया बिसोर दा मा बुंगोन मा बुंगोन फेलें जाया नायलाय हिबि जानो जायाखै माने फेलेंआ जाखाया आरो बेना माबायदि रायखांग्रा साइजसोखा मानसिया नायदोना स्टिलफ्रा दाउ माबानिसो दाउफोरनिसो नामा मानि थाखाय लादों होनदोंमोनलाय नों बे माबाखौ खानायखौ बिदि बेयो जाबाय आङो इउटिउब खुलिदों आरो इउटिउब खुलिदों नङा हिनजावफ्रा बिदि खानाय लायाबा नोङो माला नायसनला आच्छा नायसनला नोंगौ सैथो बेयो सैथो माबाफ्रा बे खानाय सिंगाफोरखौ मा होनोमोनलाय हाजाम नाफिक आरो हाजामानो नाफिक जाहैबाय बियो ओरैबायदि बुंखायो आंखौ फार्स्ट टाइमाव ओरै सिन्दोलै आबौमोन होननाय गैया नों जानाय नंखाया बिदिबा हिनजाव मोननाय नंखाया नोङो होनखायो आरो ओरैबायदि गाज्रि 17 आबौखौ मोनखायो आंखौहाय न'खरनि मानसिया फ्रास मिथिदोंहाय बावबो सिनजाखाया आङो मास मोनथामसो जाबाय दा आं बे खानायखौ लानाया मस्थ' लागासिनो दं आं दा नुबाय जाहोनफ्रानो जाहोन आरोना सेंग्राफोरनाव जाहोन बिराद थायो आरो दुखुआबो बिराद थायो खिन्थु दुखु गैयि बायदि जायो दुखु दं सेंग्राफोरनाव सावख्लासैल' नुखादों Oh my god! Like looking black. आंनि बिदाङा सासे सावताल सिख्ला रायलायना हरनांगौ दिनैहाय बिदिसो जायोना जाया बिथाङा जोंना बर' हिनजावाला हिनजावा सावताल सिख्ला हाबा जाखानायखौ नङा रा सिख्लाखौ आं सिख्लाना सावतालफोरनि हाबायावनो सानदामनि जाना लाखादों मोनजाबाय बार फैबाय दे बार मोनजाया ओरै नाय सिख्लाफोर दंबावो सिख्लाफोर
जों माबायाव जाखाया नामा सिख्लाफोर गैयियाव जाखाया जों गोरान मोनखायो सिख्लाफोराव नै ओरैबो दंबावो जाग्राफ्रा जोंना साबे फैदों जों 7 जन जाना लादो सानथामनि जाना ला सानथामनि जाना ला सावथालफोरनि ओंखाम डेन्जार जागोन नोंलाय सानबेसे जागोन सानथामनि नों सानबेसे जागोन तीन दिन खाया निबे बोले बेदरबो फैबाय नै होसिनसै आयु मोनफैहोखो 7 थाखा 8 मोननै गागनसिनो नोंथ' जानानै ओरैनो खारगोननो जोब्बाय लाबोगारगोनल' बिसोरो आदसा माने फैसा गैखाया फिसा जानानै खारखोमाग्रा गोजा मिथिबाय जानानै खारग्रा गोजा मानसिफ्रा एकदम लाजाया तामुल खबर पाबे ना पाबे ब्रा मैंने उसको इतना देखा हाय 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 सिख्लाफोर नायनोसै गाइस बेवहाय दा माबायावहाय मा होनो बेखौहाय माबा निमन्त्रन होग्रायाव ओरै मोनाजोब्बाय नै ओरै नायनोसै ओरै हाबलांनोसै नायलांबाय था बा मानसि गोजानो गासिमोन ओरैहाय जमानो नै साफा मानसि गोजा हाबलांनो मोनाखिसै आं ओरै गिदिंनानै थांफिनसै ओरैबो दं नै वाट ब्र टेल मी नाउ नै आंना कास पार्टनार मामा इंलिस मिडियाम हाबा सिगां लोगो मोनलायोमोन नैबे जिफात नाइस टु मिट इउ ब्र हिनसेक ब्र हिनसेक फर टुडे लुकिं नो युर वान Wah, like so black looking man. Rồi, oncam संग्राया बेखौनो संजोबोमोन नै ओंखामाबो गैला नै जोबजोब्बाय नै आरो बेदरफोरा माहायथाय नै लाब्राफोराबो जोबजोब्बाय नै गासिमोन नै गैला ओरै दङ हनै सारायफोरा संलाबायना नै बेदराबो जों जाफैजोब्बाय नै दा गैला फाग्लाफ्रा माबासो सावथाल सिख्लाखौ फसायोना फैबावबाय नोंथ' फसायखादों दा फसायखादोंरा बिराद फसायखादों आरो ओरै हाबलाबायदोंना बिराद मोजां सिख्लाफोर नुदों गासिबो फसायजोबदों खिन्थु सासेखौल' फसायदों ना जायै नै मोनाबाय सोर लानांगौ गासिबो सासेखौनो फसायजोबदों सावथाल सिख्लाया नोंथांमोना भिडिअखौ मा रोखोम मोन्दों एसे कमेन्टफ्राव माबाफ्राव बुंहरलाबायदो आरोना जोंनि माबाया दिनै एसे माबा बेरायनायल' जादों ओंखायनो ओमफ्राय भिडिअखौ नोंथांमोना माबा मोजां मोन्दोंबा लाइक शेयार माबि खालामना होदो मा बुङो नोंसोरसो मिथिसिगौ आरोना मानसिखौ एसे दिनै एसे बोरैबा नुदों जानांगौ एसे गला जादों नालाय